खुलुमबाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा ट्राइबेल संघ बर' समाज जोङो जयै थांनाय 5 सेप्तेम्बर 2022 इं अक्ट'खालि चिरां जिल्लानि डिप्युटि कमिशनारनि खाथियाव जयैनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों आरो बे मेम'रेन्डामनि थांखिया बेनो फैगौ जिनिखि फुजा जागोन आरो फुजानि मुङाव मेलाफोर जागोन बै मेलाफोरखौ थांखिनानै नोजोर होनानै जोङो डिसिखौ बेखौनो खावलायदों जाहाथे फुजानि मुङाव मेला होनायनि जिनिखि पारमिसन जाहाथे बेखौ डिसि सारा पारमिसनखौ होआ बेखौनो जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों डिसिखौ खावलायदों मानोना जोंनि चिरां जिल्लानि जिनिखि सोलोंथाइनि बारहावा बियो बयनिख्रुइबो आसामनि गेजेरावनो गाज्रिसिन गाहायावसिन बेखायनो जोङो बे मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायदों जाहाथे डिसिआ बे फारसे मोजां डिसिसननि गेजेरजों खामानिखौ मावथों बेखायनो जोङो बिथांखौ खावलायदों चिरां जिल्लानि जिनिखि रिजाल्ट मेट्रिक रिजाल्ट नोंथांमोन बयबो मिथिगौ जों बयबो मिथिलायगौ जिनिखि मेट्रिकनि रिजाल्ट बियो बयनिख्रुइबो आसाम नाङैनो बयनिख्रुइबो गाहायसिनाव आरो नै दाख्लैबाव आरोबाव कम्पार्टमेन्टालनि रिजाल्ट होबावबाय बेबो आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो आरो गाहायसिनाव आरो दाख्लै आरोबाव गणोत्सवनि रिजाल्ट होबावबाय बेवहायबो 30 नाम्बार बे सारियावसो जोङो दङ दा बेफोर गासैखौबो नोजोर होजोबोबा जोङो चिरां जिल्लाया आसामनि गेजेराव बयनिख्रुइबो सोलोंथाइ फारसे जोङो गाहायाव दङ बेखौ जोङो बयबो हमदांनो हादों मोनदांदों दा बेखायनो बेखौ नोजोर होनानै जोङो बयबो साननांगोन खामानि मावलायनांगोन आरो जोङो फुजा कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायनो लुगैदों नोंथांमोनाबो नुदों रिजाल्टखौ नोंथांमोनाबो बयबो सानसुमै साननो हनो हानाय गोरों नोंथांमोन व्यक्तिजोब दा बेखायनो नोंथांमोनाबो जाहाथे डिसिनि खाथियाव एसपिनि खाथियाव फुजानि मुङाव मेलानि पारमिसन बिनाय बा मेला होनो साननाय बे फारसे जाहाथे नोंथांमोना साना जों नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे जोंनि चिरां जिल्लानि जेनिखि रिजाल्ट बियो फैगौ 2023 मायथाइयाव जोङो गोजौसिम थांद्रायनो हायाबाबो गेजेर लेभेलसिम जाहाथे थांनो हायो बा दावखोनो हायो जोंनि रिजाल्टखौ एसे साबसिन खालामनो हायो जोंनि फरायसाफोरनि रिजाल्टखौ जोङो एसे मोजांसिन खालामनो हायो नामा बे फारसे नोजोर होलायनानै जाहाथे फुजा कमिटिनि दैदेनगिरि नोंथांमोनाबो जथेस्थ' सानगोन बा साननांगोन जों बेखौ खावलायगोन आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौबो खावलायनो लुगैदों दिनै जायफोर सरकाराव दङ बिथांमोनाबो जाहाथे नोंथांमोनाबो जाहाथे नैबे चिरां जिल्लानि सोलोंथाइनि जिनिखि थासारि बेखौ नोजोर होनानै आरो नोंथांमोन बयबो मिथिलायखागौ दा बेखायनो नैबे फुजानि मुङाव मेला जानाय मेला होनाय गोलाव गोलाव मेला होनाय 12 दिन सप्तासे 15 दिन बै पारमिसन होनायनि फारसे जाहाथे नोंथांमोनाबो नोजोर होगोन जाहाथे नोंथांमोनाबो सोलोंथाइनि फारसे चिरां जिल्लानि फारसे नोंथांमोनाबो खामानि मावगोन आरो जोङो दिनै नुदों सरकार तरफनिफ्राय दिनै चिरां जिल्लानि गाहायसिनथार रिजाल्टखौ नोजोर होनानै दिनै सरकारनिफ्राय सम सम सावरायबाय थानाय गोबां माने बिथांखि लानाय इडुकेसन डिपार्टमेन्टनि गासै चिरां जिल्लानि अफिसारफोरजों सावरायबाय थानाय खामानि मावनाय बे थासारिखौ जोङो दिनै नुदों आरो बेखौ जोङो जयैनो जोङो बरायगोन सरकारखौ आरो बेबायदि खामानि मावलांबाय थानाय बेखौ जोङो जेब्लाबो लुगैयो आरो जोङो जेब्लाबो हास्थायगोन दा बेखौनो जोङो खावलायनो लुगैबाय गासै फुजा कमिटि आरो गासै चिरां जिल्लानि सानसुमै रायजो राजा गासिबनिबो जोङो खावलायदों जाहाथे जोंनि नैबे देग्लायनि फुजायाव आरोबाव मेला दाजाथों दाउ खेला दाजाथों दाउनि खेला दाजाथों आरो जुवा दाजाथों आरो गोलाव गोलाव मेला दाजाथों बेखौनो जोङो आसा थाबाय आरो जोंनि इयुननि सुबुं सम्पद दानाय जोंनि फरायसाफोरखौ मोजां फारसे दिगथिं लानानै थांनाय बिनि फारसे बयबो जाहाथे जोङो खामानि मावगोन खामानि मावलायगोन बयबो मदद होलायगोन बेखौनो जोङो हास्थायनानै दिनैनि जिनिखि खौरां मेल बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।